First of all, greetings from my side. I'm very happy that I have cleared the Apsc CCE 2020 examination and I have been inducted into the Assam Police Service. So I'm happy and I'm satisfied. So how do you want that? What is your target and then how you have been successful in this work? I have been struggling since a long time to clear this exam. And then as of now, this was my second attempt and I'm happy that I have cleared this exam. Which subject is the best for the Apsc? Apsc, as far as subjects in the Apsc exam is concerned, the syllabus itself is very huge. Many subjects are being covered in the syllabus itself. For example, there is general studies and CSAT paper in prelims, and then there are many subjects, general studies subjects and optional paper in mains paper. So we come to know that before that only you were engaged in some other government job or private job? As of now, I have been working as a Child Development Project Officer, CDPO, under Social Welfare Department, Government of Assam. And at present, I am posted in Haflong, Dima South District. So what is your role? You're going to be a APS and you're going to DSP. What's your role for the public and for the criminal? Being into the IPS, I will be serving the society. I will be looking into the law and order, into administration. So I'm hopeful and I'm excited for the service. Ini जोबोर गोजोननाय मोनदों आं जोंथ' सार्भिसखौ आं लुगैदों एपीएस आरो एसीएस बे मोननै सार्भिसनि गेजेराव आं मोनसेखौ एपीएसखौ आं मोननो हाबाय बिनि थाखाय आं थारै गोजोननाय मोनदों आरो आङो दायो सासे बिउरोक्रेट बा बिदि सासे पुलिस अफिसार जानानै आङो समाजनि खामानि मावनो थाखाय आङो नाजागोन जेसेबां हायो आङो खस्थ' खालामगोन आरो गावखौनो गथायगोन नोंथाङा माबायदि हार्ड वर्क खालामखो आरो माबायदि टाइमखौ इउज खालामनो बेफोरबायदि दिनै आवगायनो हाखो फरायनानै आंनि बे सिभिल सार्भिसेस जार्निया जोबोर गोलाव जाबोदों आं 2016 मायथाइनिफ्राय आं नाजाबोदों बे एग्जामखौ क्लियार खालामनो थाखाय फार्स्ट एटेम्पआवहाय आङो क्लियार खालामनो हायाखैमोन मेन्सखौ आं लिरदोंमोन हायाखैमोन बारनो थाखाय नाथाय आङो गोसो बायाजासे आङो नाजाफिनदों 2020 CC एग्जामिनेसनखौ आङो सेकेन्ड एटेम्पआव क्लियार खालामनो हादों आरो बिनि थाखाय आं जोबोर खस्थ' खालामनांदों बहुतखिनि चेलेन्जेस फैदोंमोन स्ट्रागल फैदोंमोन अब्लाबो आं सौसिबोनानै आङो देरहासार जानो हादों नोंथांखौ रायजोफोरा मिथिनो मोनदों कि अलरेडि मोनसे जबाव बिबानाव दंखायोमोन खिन्थु नोंथाङा जौगानिफ्राय जौगा बांसिन गोजौआव थांनो थाखाय बिराद मोजां खामानि मावनानै रायजोखौ देखायनो हाबाय स' नोंथाङा बेनि थाखाय रायजोफोरखौ मा फोरमायहरनो सानो एग्जामखौ आं क्रेक खालामनो हादोंमोन खिन्थु आङो माखासे जाहोननि थाखाय आङो ओजों थांनाय जायासै मानो होनबा आङो आंनि थांखि जिथु गिबि थांखि बियो सिभिल सार्भिस एग्जामखौ आं क्लियार खालामनो गोसोथारमोन बेनिखायनो आङो बेखौ नांथाब नाजाबाय दिनै गोबां जोंनि बर' लाइमोनफ्राव बिदिनो गोबां एमटेक बिटेक बिदिनो एमकम बिकम गोबां लाइमोनफोर गोदाव सोराव दङ बिसोर जेबो आइडिया मोननो रोङाखै स' नोंथांनि माखासे आइडियाखौ रायजोफोरनो बा यां लाइमोनफोरनो फोरमायहरनो माबायदि खालामनांगौ बेखौ माबायदि फोरमायहरनो सानो इयुननि फैरि आरो फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आं बेखौनो बुंगोन जे मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ लानांगौ खस्थ' खालामनांगौ आरो मोनसे कम्फर्ट जननिफ्राय ओंखारनानै माने मोनसे प्लानिं एबा मोनसे गोजौ थाखोनि साननायखौ लानांगौ जेब्लायबो जों जेब्ला खस्थ' खालामो गासिबो जोङो जाफुंसार होनो हायो आं बेखौनो साजेस्ट खालामगोन दानि फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बेयाव मोनसे साबजेक्ट बा माबा मोनसे बेखौ फरायनानै बेनि लाइनजों खारनायनि माबा मोनसे दं नामा सार सिभिल सार्भिसा मोनसे बहुत गोबां डाइभार्स मोनसे सार्भिस बे मोनसे पाब्लिक सार्भिस एबा सिभिल सार्भिसफ्रा समाजखौ सार्भ खालामनाय जायो